गिबियावनो एसएम निउज नायगिरि नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोबाय। दिनै जोङो एसएम निउजआव गोदान मोनसे आयदा जोङो हाबाफारि लादों। बे आयदायानो जाबाय टक श' आरो दिनैनि जे हाबाफारि बे हाबाफारियाव जोङो आंख्रायनानै लाबोदों जोंनि स्टुडिय'आव गरेस्वर साइन्स एकाडेमिनि कर्स कोअर्डिनेटर बिथां समल बर' नोंथांखौ जोंनि स्टुडिय'आव बरायबाय। खुलुमबाय। आरो लाइनाव दङ गरेस्वरनिफ्राय बाक्सा जिल्लानि गरेस्वरनिफ्राय एनआरडिएस कलेजनि डाइरेक्टर बिथां देरहासार नार्जारी नोंथांखौबो जोंनि एसएम निउजनिफ्राय खुलुमनाय जासिबाय। खुलुमबाय। आरो बे समाव दङ अदालगुरि जिल्लानि डिमाकुसियाव अदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि बाबुल बर' नोंथांखौबो जोंनि एसएम निउजनिफ्राय खुलुमनाय जासिबाय। खुलुमबाय। गिबियावनो आं समल बर' नोंथांनियाव मोनसे बाथ्रा बा कुइसननि गेजेरजों जोंनि हाबाफारिखौ जागायनो नागिरदों जे नोंथाङा जे गरेस्वराव साइन्स एकाडेमिखौ खुलिनायावथ' गोबां माने बर' फरायसाफ्रा नोंथांनि फरायसालियाव मुं थिसनफैदों। दा बे मुं थिसनफैनायाव नोंथाङा जाय फरायसाफोरखौ मोगा-मोगि जादों बा बर' फरायसाफोरजों मोगा-मोगि जादों दा गिबियाव बे बर' फरायसाफ्रा नोंथांनि फरायसालियाव मुं थिसनफैनायनि उनाव बा कलेजाव मुं थिसननायाव मा प्रब्लेम्स माने बिथांमोना फेस जायो? गिबियावनो एसएम निउजनि नोंथांखौ आंनिफ्राय साबायखर जासिबाय। दा साइन्स एकाडेमिनियाव होनना बुङोब्ला साइन्स एकाडेमिखौ जों 2018 निफ्राय एस्टाब्लिश खालामदोंमोन। दा बे बिथिङाव जोंनि साइन्स एकाडेमियावहाय मेक्सिमाम स्टुडेन्टआनो जाबाय बर' मिडियामनिफ्राय फैनाय आरो बांसिनानो गामि ओनसोलनिफ्राय फैनाय। दा बे बिथिङाव जोङो मोगा-मोगि जानो होनना बुङोब्ला गिबि फैजेननाय बर' स्टुडेन्टफोरा लेंगुवेजाव एसे प्रब्लेम जायो। मानो होनना बुङोब्ला मेक्सिमाम स्टुडेन्ट बर'फ्रा बर' मिडियामनिफ्राय फैनानै थोंजोङैनो इंराजि रावाव लिरनो गोनां जायो। दा बे बिथिङावहाय जोंनि फोरोंगिरिफोराहाय मेक्सिमामानो एसामिस बा बर'बो दोङो। थ' बे बिथिङावहाय जेनेबा जोङो गासैखौबो खेबसेयावनो मा खालामनो हाया इंलिसाव बुङोब्लाथाय बर' स्टुडेन्टफ्रा एसे लेंगुवेजनि साननैसोनि थाखाय आरो प्रब्लेम जायो। बेसेसो मास ओरैनो? बेसेसो माने बुङोब्ला बियो सोनारो स्टुडेन्टनि सायाव। जुदि स्टुडेन्टआ जुदि हार्डवर्कखौ जुदि खालामोब्ला मेक्सिमाम 2-3 मान्थ्सनि गेजेराव रिकभारि जाजोबो। मानो होनना बुङोब्ला मेक्सिमाम बर' स्टुडेन्टनि भकेबुलारि बा वर्क स्टकआ बुहुत खम। थ' बेनि थाखायनो साननैसो एडजास्टमेन्ट जानायावहाय एसे सम लायो। नाथाय उनावहाय जेनेबा लेंगुवेजआ जेबो फेक्टर जानानै फैया। आচ্ছা नोंथाङा बर' मिडियामनिफ्राय एमएससि खालामदोंमोन नङा होमबा? बहा फरायदोंमोन नोंथाङा? दा आं फरायदोंमोन उदालगुरि जिल्लानि कुयारकुसि हाइ स्कुलाव भेन्सारमोन। दा स्कुलाबो थैना थांबाय, दुखु नाङो। फरायसाबो गैला, फोरोंगिरिबो गैला। बेनि उनावहाय गरेस्वर हायार सेकेन्डारियाव फरायबाय। हायार सेकेन्डारिखाय मेट्रिकआलासे जोंना बर' मिडियाममोन। थिग बेबायदिनो जोंबो मेट्रिक एग्जाम होखांनानै थोंजोङै हायार सेकेन्डारियावहाय इंराजियाव लिरनांदोंमोन। थ' बे बिथिङाव जोंनि समावबो मोनसे प्रब्लेम जादोंमोन मा मेक्सिमाम हायार सेकेन्डारिनि फोरोंगिरिफ्रा एसामिस। दा बिसोरो मालाबाबो इंलिसबो बुङा बा बुङोबाबो माने खम आरो बे टाइमाव इंलिस बुङोब्लाबो जोंबो बुजिस'वा आरो एसामिसजोंबो बुंनाय राव आरो लिरनाय रावा बुहुत फाराग दङ। दा बेवहाय जोंबो बुहुत मोगा-मोगि जानांदोंमोन। बिनि उनावहाय 2-3 मान्थनि उनावहाय जोंबो रिकभारि खालामबाय। बिनि उनावहाय डिग्रिखौ पुब कामरुप कलेजाव फरायदोंमोन। बिनि उनावहाय मास्टार डिग्रिखौ गुवाहाटि इउनिभारसिटिनिफ्राय खालामनाय जादों। बे समाव एनआरडिएस कलेजनि डाइरेक्टर बिथां देरहासार नार्जारीया लाइनाव दङ। बिथाङा गरेस्वराव दङ। आচ্ছা नार्जारी नोंथाङाबो जिहेतु गंसे गावखोन्दोनि कलेज गायसनदों आरो आं मिथिनायाव नोंथांनि कलेजाव गोबां माने फरायसाफोर दङ। दा गोबां फरायसाफोरनि मादाव बांसिन फरायसायानो हयथ' बर' फरायसा आरो बिथांमोना बर' बिजोङावनो फरायनानै फैनाय आरो बिथांमोना नोंथांमोननि कलेजाव मुं थिसनफैदों। आচ্ছা नोंथाङा जिहेतु कलेजखौ सामलायग्रा हिसाबै दा बेवहाय बर' फरायसाफ्रा नोंथांमोननि कलेजाव मुं थिसनफैनायनि उनाव मा प्रब्लेम्सआव फेस जायो? गिबियावनो गासैनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय आंनिफ्राय। जिहेथु जों दिनै सावरायदो बर' फरायसा फरायसुलिफोरनि जेंनाफोरनि सायाव बायदि बर' बिजोङानो आरो जोंनि एनआरडिएस फरायसालियाव जोंहा मोननै मिडियाम दङ। बे जाबाय इंराजि मिडियाम आरो मोनसे एसामिस मिडियाम। जों एनआरडिएसआ बड मिडियामखौबो माने क्लास खालामनाय जायो नालाय दा बर' मिडियामफोरनि फरायसाफोरा इंलिस मिडियामाव कनभार्ट जायो।
बैसोर फरायसा फरायसुलिफोरखौ जों दिनै बर' फोरोंगिरिफोरजों फोरोंनायखाय जोंनि फरायसा फरायसुलिफोरा बारु एसे माने बुजिनायाव सहज जायो खिन्थु गुबुन कलेजफोराव फरायसालिमाफोराव माने बर' फोरोंगिरिथ' थाजोबा नालाय बेवहाय जों बर' स्टुडेन्टफोरा असुबिदा जायो होननानै खोनायो खिन्थु जोंनि बेहायबो बर'फोरा थोंजोङै बर' मिडियामजों फरायनानै इंलिस मिडियामा जाफैनाय लोगो लोगो बिसोर माने प्राय बुस्थुफोरखौ माने बुजि मोना आरो बिसोर गोब्राब मोनो बे प्रब्लेमसा मा बुजि मोनि प्रब्लेमसफोरा बुजि मोनै प्रब्लेमफोरा बिसोर बेनो जे बर' फरायसा फरायसुलिफोरा एसे गिनाय लाजिनाय दङ जोंनि फरायसा फरायसुलिनि मादाव आरो गिनाय लाजिनाया बेनो जे बिसोरो रोङा बिसोरो इंराजिखौ बिराद दुरबल जायनि थाखाय ग्रामार रोङैनि जाहोनाव जोंनि समल बिथाङा बुंनाय बाथ्राया आरो जेनेबा बर' बिथाङा बुंनाय बायदिनो माने जोंनि फरायसा फरायसुलिफोराबो बे इंराजि बेकग्राउन्डआव इंराजि बा वार्ड स्टक गैयिनि थाखायनो बिसोर इंराजिखौ गोब्राब मोनो बेनिखायनो आं आसा खालामो जायफोर फरायसा फरायसुलिफोरा गावहा जिउआव सिमां दोङो बिसोर जाहाथे दानिफ्रायनो इंराजिखौ जाहाथे नोजोर होलाङो आरो इंराजि आयदा मोनसे बे साबजेक्टखौ ओरैनो आदसा नोंथांनि कलेजावथ' बांसिन माने बर' स्टुडेन्टफ्रानो एसे बुरजासिन खोमा नङा बेयो बेदि नङा जोंनियाव माने सिट केपासिटिया लिमिटेड नालाय जोङो असमियाखौबो आरो इंराजि मिडियाम माने बर' स्टुडेन्टफोरखौबो हिसाबनि सिट हिसाबै लाखिनाय जायो आरो आच्छा नोंथां खिन्थु जोंनि रिजाल्टखौ नोंथाङा हायार सेकेन्डारि रिजाल्टखौ माबायदि सानो फैगोन माने माबायाव फैगोन नैबे जितु एग्जाम होदों बेवहाय जोंना थांनाय बोसोराव जोंनि एरियानि मादाव जोंनि NRDS-आनो मोजां रिजाल्ट खालामनो हादोंमोन जायगायाव आरो बे बोसोरावबो थांनाय बोसोरनिख्रुइ जोङो बांसिन मोजां रिजाल्ट खालामनो हागोन होनना जों आसा खालामो आरो बेबायदि जोंनि फोरोंगिरिफोरा खस्थ' खालामदों नाजाबाय थादों औ नोंथां आच्छा बे समाव दङ डिमाकुसियाव उदालगुरि जिल्लानि डिमाकुसियाव उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि बिथां बाबुल बर' आच्छा बाबुल बर' नोंथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे दैदेनगिरि हिसाबै बा मावथि हिसाबै आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफादा बर' फरायसाफोरखौ जौगाहोनो थाखाय बा बर' बिजोंनि थाखाय नोंथांमोना मा खामानि मावगासिनो दं गिबियावनो SM निउस आरो SM निउसनि नायगिरि नोंथांमोननिसिम गोसो गोरबोनि गाहाम हामलायनाय आं जासिग्रोबाय दा दुलाराय बर' फरायसा आफादे स्पेसियेलि बर' बिजोंनि फरायसालि बा बर' बिजोंखौ जोङो फोथांनो थाखाय जोङो नाजागासिनो मानो होननानै बुङोब्ला बर' बिजों थांनानै थायोब्लासो बर' रावा थांनानै थागोन राव थांनानै थायोब्लासो बर' हारिया थांनानै थागोन आरो बुहुमाव गेरेमसा माहारि महरै गसंनानै थानो हागोन दा बेखायनो आं गिबियावनो बुंनो नागिरदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे मैया दाखालिनि बे मोनसे संगठन नङा जुग आगोलनिफ्रायनो नैबे संगठना जोनोम जादों आरो बे बर' हारिनि थाखायनो बर' माहारिनि थाखायनो दिनै जोनोम दा बेयावहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि गेदेमा बिथांमोना बर' हारिनि गेजेराव जिहेथु सोलोंथाइ हारा बिराद गोग्लैसोनाय उनफिननानै थानाय दा बेखायनो बेखौ बोरैहाय फोजौनो हागोन आरो सोलोंथाइ बिथिंखौ जोङो गोख्रों खालामनो हायोबानो बर' हारियाबो मोनसे गेरेमसा माहारि मोनहैगोन बेखौ हमदां मोननानै 2006 मायथाइयाव सोलोंथाइ बोसोर फोसावदों आरो 2007 मायथाइनिफ्राय मिशन कुवालिटि इडुकेसन मावथांखि महरै फोसावनानै दिनैसिमबो खामानि मावबाय थादों आरो मोनफ्रोमबो गामि लेभेलसिम ग्रासरुट लेभेलसिम थांनानै मोनसे सोलोंथायारि मोनसे हाबाफारिफोर लाबोबाय थादों जेरैबायदि मोटिभेशनेल प्रग्राम केरियार काउन्सिलिं गार्जेन मिट्स बा रोंगौथि सायख' आनजाद जेरै दुलाराय बर' फरायसा आफादा जे फरायसाफोरनि गेजेराव मोनसे कम्पिटिसन मुडखौ लाबोनो थाखाय आरो जौगा थाखोनि फरायसाफोरजों स्रेङै माने फेर फाथिनो हानाय बायदियै मोनसे बेबायदि टारगेट लानानै टेलेन्ट सार्च जायखौ रोंगौथि सायख' आनजाद होननानै बुंदों बेबायदि हाबाफोरबो लाबाय थादों आरो लालांबाय थादों जायनि थाखाय जोङो हमदांनो हायो 2006 मायथाइयाव बर' बिजों फरायनानै बर' बिजोङाव फरायनानै मेट्रिक फार्स्ट डिभिजन मोननायनि अनजिमा गोबां खममोन 66 फरायसायाल' फार्स्ट डिभिजन मोननो हादोंमोन बेनिफ्रायनो फैयै दिनै जों दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायावनो आरो नट अनलि दुलाराय बर' फरायसा आफादाल' जे बेबायदि खामानि मावनायनि थाखाय मोजां रिजाल्ट खालामथारदों बेखौ आं बुंनो नागिराखै बेजों लोगोसे समाजनि दैदेनगिरि आरो बर' माहारिनि गुबुन एंगेलनि बिबानगिरि बिथांमोनाबो दायथ' लादों जेरैबायदि बिमा बिफा गार्जेन फरायसा फोरोंगिरि समाज गासैबो
बेवहाय इनभल्भ थानांगोन अब्लासो मोजां रिजाल्ट खालामनो हागोन दा बेबायदिनो जों जुदि मेट्रिकआव बर' बिजों फरायनानै मेट्रिक फार्स्ट डिभिजन मोननायनि हारखौ जुदि नायोब्ला दिनै फैयै फैयै 2019आव 1252 फरायसाया बर' बिजों फरायनानै मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन मोननो हादों बे जोंनि थाखाय गोजोनथाव आरो फैबाय समाव जों बेनिफ्रायबो जों मोजांसिन खालामनो नाजाबावनांगोन जेरैबायदि जों उदाहरन हिसाबै मोननो हायो बिबुंसार बसुमतारी बिथाङा अल आसामनि गेजेराव टप 10 मासे आवग्रिनो हादोंमोन जेथि मासेखौ मोननो हादोंमोन बिथाङाबो बर' बिजोङावनो फरायनानै दिनै बेबायदि रिजाल्टखौ लानो हादों दा आं सानो जोंनि आगुनि बुंथिगिरि बिथांमोना जेरैबायदि बुंदों आं बिथांमोनजों एकमत दा बिथांमोनजों आं बुंफानो लुबैदों जे बिजोङाव बर' बिजोङाव फरायनानै जे हाई सेकेन्डारि बा कलेज फरायबा गोबां उसुखुथु गोलैयो होनदों नंगौ आं बेयावहाय आं नै बाथ्राखौ आं बुंफानो नागिरदों जे बिजोङाबो खोब मेटार नङा जेंना नङा आं बेखौ दिनैनि थाखाय आङो बुंनो नागिरगोन मानो होननानै बुङोब्ला जों बेनि उदाहरन हिसाबै जों मोननो हायो जेरैबायदि जोंनि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि जालुकबारिनि सासे बिनानावनि बाथ्रा बुंगोन बिथाङानो फानजामुथि बर' बिथाङा MBBS डिग्रि लानो हादों नै देग्लाय दा बिथाङाबो बर' बिजों फरायसालियावनो फरायनानै बा भेन्सार मोनसे बर' बिजोंनि फरायसालियाव फरायनानैनो बिथाङा दिनै डक्टरखौ डिग्रिखौ लानो हाबाय आरो बिनि बादैबो आं सासे बुंबावनो नागिरदों बे समावहाय जे डक्टर जोंसार ब्रह्म बिथाङा अल इण्डियानिफ्राय मोनसे इयुथ साइन्टिस्ट यं साइन्टिस्ट होननानै एवार्डबो मोननो हादों बिथाङाबो बर' बिजोङावनो फरायनायमोन आरो दा बे बिजोङाबो बिराद फेक्टर नङा आरो माने इंराजिनि थाखायबो जे जोङो बर' बिजोङाव फरायोब्ला इंराजिखौ खोब माने फेक्टर होननानै साननानै लायो एक्सुवेलि जोंनि साननाया बियो नेगेटिभ होननानै आं सानगोन गोरोन्थि सानफ्लांदों हयथ' जोंनि माखासे सुबुंफ्रा मानो होननानै बुङोब्ला बै जे जोंनि बर' फरायसाफ्रा मानो थाखाय जे इंराजियाव उइक जाखो बेनि जों कारनखौ रिजनखौ जों नागिरनांगोन एक्सुवेलि जुदि ग्रासरुट लेभेलाव थांनानै नायोब्ला आच्छा बे कारनखौ आङो जिहेथु कलेज सामलायनाय जोंहा सानै बिथांमोन दङ समल बर' बिथां आरो देरहासार नार्जारि आच्छा बे इंराजियाव जे उइक जादों बे उइक जानायखौ बेनि जाहोनखौ मा होननानै सानो मानगोनां आं देरहासार नार्जारि बिथांखौ सोंदों नोंथां माने जोंनि फरायसा फरायसुलिफोरा जिथु गभर्नमेन्ट स्कुलाव फरायनानै साप'ज जायखिजाया स्कुलावनो फरायनानै फैबाय बिसोर इंराजिखौ माने गुबुनारि राव बिराद बियो हार्ड लेंगुवेज बिदि मोनसे माने मेन्टेलाव माने फिक्स खालामना लाबाय गोसोआव साननाय फैबाय माने इंराजि रावा गुबुनारिया रायनाय बियो बिराद माने टान जायो गोब्राब जायो बिदि सानना लानाया फैदो आरो प्लास आं बिनि थाखायनो जायफोरानोखि LP ME बा हाइ स्कुल लेभेलाव फोरोंबोनाय बिथां सार बा बायद' बिथांमोनखौ आं खावलायनो लुबैयो जाहाथे बै इंराजि साबजेक्टखौ जाय फोरोङो बिसोरो जाहाथे माने बुंनांगो जे फरायसा फरायसुलिफोरखौ इंलिसाबो मोनसे बर' बायदिनो बेबो मोनसे रावसो बिखौ सोलोंनो थाखाय गोरलै खालामना होनांगौ आरो बिदि माने एनाउन्समेन्ट खालामना होनांगो बियो माने जेबो गोब्राब बियो बुस्थु नङा बियो गोब्राब माने राव जेबो नङा जोंनि बर' रावा जेरैबायदि बेबायदिनो माथ्र जोंनो सर्सा नांगोन जोंनो माने जों बाहायनो थाखाय जोङो बेखौ माने जोङो इउज खालामनायाव जों इजि खालामनो थाखाय जों फोरोंगिरिफोरा एसे फोरोंना होनांगोन जोंनो माने इंराजिखौ रोंनो थाखाय जोंनो ग्रामारा कम्पालसरि ग्रामारा माखौ बुङो ग्रामार इंराजि रायलायनो थाखाय मा ग्रामारखौ रोंनाया मोजां बेखिनिखौ इजि खालामना होबानो बा फरायसा फरायसुलिफोरखौ जों जे माने इंराजि रोङैनि मेन कारनानो जाबाय जे जोंनियाव वार्ड स्टक गैयाबाबो जों बाथ्रा रायलायनो रोङा जों बेनिखायनो जोङो माबायदि दानिफ्रायनो वार्ड स्टक जों मेनटेन खालामलांनांगो जों बेफोरबायदि जाहाथे बे सोदोब जाहाथे माने जों जमा खालामनांगो बे बाथ्राखौ जाहाथे फरायसा फरायसुलिफोरनो गोसारजोबना होनांगौ अब्लानो जोंनि फरायसा फरायसुलिफोरा इजि लालांगोन गोरलै सानना लागोन आरो इंलिसनि फारसे माने इंलिसखौ हानाय जागोन बा इंलिसनि फारसे माने गोसो होगोन आच्छा बे समाव आंजों लोगोसे दङ स्टुडिय'आव जोंहा गरेस्वर साइन्स एकाडेमिनि बिथां समल बर' आच्छा नोंथाङा जिहेतु साइन्स टीमखौ सालायगासिनो दङ दा साइन्स टीमखौ सालायगासिनो थानायाव बर' फरायसाफ्रा साइन्सआव फरायनायखौ जे माने बर' फरायसाफ्रा ओरैनो सानो जे साइन्सआ बिराद गोब्राब साइन्सखौ फरायनो हानाय नङा होननानै दा बेयाव नोंथाङा मा बुंनो लुबैयो बेवहाय दा बे बिथिङाव बुंनो थाङोब्ला आं दा मेक्सिमाम जोंनि गार्जेनानो जा बा जायफोर
फरायसाफोरा दा एग्जाम लिरखांबाय बा लिरगोन थ' बिसोरनि साननायाव मोनसे ओरैबायदि थायो जेनेबा साइन्स होननाय लोगो लोगो बहुत गोरा आरो मोनसे समावथ' जोंनि टाइमावहाय ससाइटियावहाय साइन्स होनना बुङोबा उमुगानो उमुग बहुत पार्सेन्ट मोननानै फेल जादों बेबायदि उदाहरन होलायोमोन जे फरायनाङा गोराबाबो माबा माबि होननानै नाथाय साइन्स होननानै बा आर्ट्स बा कमार्स होननानै आं बेखौ जेबो साना जे गोरा बा गुरै बेखौ जेबो साना मात्र गावनिफ्राय नाजानाय थानांगोन गावनि मोनसे विलिंनेस मोनसे थि एम थानांगोन दा बे एमखौ मोनहैनो थाखाय नोङो जि स्ट्रिमावनो फराया मानो नोङो नाजानाय थानांगोन आरो बेखौ मोननो थाखाय नों सानफ्रोमबो खामानि मावनांगोन हार्ड वर्क खालामनांगोन आरो नाजानाय थायोब्ला नोंनि थांखिया जुदि थि थायोब्ला साइन्स आर्ट्स कमार्स होननानै जेबो बाथ्रा गैया बयबो स्ट्रिमानो एखे बयबो स्ट्रिमाव एखे खस्थ' खालामनांगोन जुदि मोजां फिथाइखौ मोननो जुदि लुबैयोब्ला थ' आं बेखौनो खावलायगोन माने स्ट्रिम चुज सिलेक्ट खालामनायनि आगोलावनो जाहाथे साफ्रोमबो स्टुडेन्टआ गावनि थि थांखिखौहाय लायो आरो बेखौ मोनहैनो थाखाय सानफ्रोमबो जुदि नाजायो आरो बेजों लोगोसे गाइड लायो बा बेखौ सहैनोब्ला माथिं थांनांगोन मा खालामनांगोन सासे स्टुडेन्टआ जुदि डक्टर जानो लुबैयोब्ला आर्ट्स स्ट्रिमखौ सिलेक्ट खालामबा गोरोन्थि जागोन बा सोरबा सासे स्टुडेन्टआ जुदि मायाबाफोर मोनसे जुदि पस्टआव जुदि लुबैयोब्ला स' बेनि थाखाय मा स्ट्रिमाव थाङोब्ला सहैनो हागोन बेखौ गाइड लानांगोन बा बेनि फारसे दावखोलांनांगोन आरो हायैनि जेबो बाथ्रा गैया मात्र नाजानाय थानांगोन नाजानाय थायोबा निस्सय जोंनि बर' फरायसाफ्रा बेवहाय स्ट्रिमनि खोथा गैया बेवहाय खोमसि फोथायनायनि खोथा गैया साइन्स होनना बेखौ माने हार्ड साबजेक्ट होननायनि बा हार्ड स्ट्रिम होननायनि खुनु खोथा गैया नाजायोब्ला माने साइन्सआनो जा कमार्सआनो जा आर्ट्सआनो जा जाय फरायसाया मोजां नाजायो बे साक्सेस जानो हायो बेखौ हयथ' नोंथाङा बुंनो सानदों नङा होमबा दा बे समाव आङो मोनसे माने गुसुं कमार्शियेल ब्रेक लानो नागिरदों उनाव जों फैफिनगोन दायो बेयो मोनसे जोङो कमार्शियेल ब्रेक फरेस्ट इनफटेक फै नोंथांमोना जोंनि गलायाव बेयावहाय लेपटप डेस्कटप प्रिन्टार स्केनार खम बेसेनावनो मोनो आरो बेयावहाय कम्पिउटार फाहामनाय जायो ইয়াতে আপোনাৰ কম্পিউটাৰ লেপটপ ডেস্কটপ প্ৰিণ্টাৰ আপোনাৰ কম্পিউটাৰৰ যদি কিবা প্ৰব্লেম হয় আপোনাৰ সলভ হ'ব এই দোকানখনৰ যোগেদি আমাৰ ৰাইজৰ বহু সুবিধা হ'ব গুৱাহাটীলৈ যাব নালাগে আপোনালোকৰ যদি কিবা লেপটপ বা কম্পিউটাৰ প্ৰব্লেম হয় প্ৰিণ্টাৰ প্ৰব্লেম হয় আপোনালোকে ইয়াতে আনক ইয়াতে আপোনালোকৰ প্ৰব্লেম সলভ হ'ব আৰু যিকোনো বস্তু আপুনি কম দামতে পাব পাৰিব গড়েশ্বৰ বাক্সা শৰণীয়া প্লাজা অপজিট ইউকো বেংক গড়েশ্বৰ दायोहाय जों फिन जोंनि सावरायनांगौ आयदायाव फैफिनबाय जोङो जोंनि हाबाफारिखौ फिन जागायफिननोसै दायोहाय आङो एनआरडिएस कलेजनि बिथां देरहासार नार्जारी बिथांनियाव आङो बे बाथ्राखौ सोंनो लुबैदों जे नोंथांनि नोजोराव नोंथाङा जिहेतु कलेज सामलायगासिनो दङ दा नोंथांनि नोजोराव बर' फरायसालिफोरनि जि जेंना बे जेंनाखौ नोंथाङा माबायदि नुहुरो थोंजोङै बुंनो थाङोबाथाय सेथि नाम्बारावनो जाबाय जोंहा आच्छा बेजों लोगोसे जे माने बे गार्जेन स्टुडेन्ट आरो फोरोंगिरि आरो जोंनि फरायसालिनि जि जेंना बे जेंनाखौबो नोंथाङा खेबसेयैनो बुंफैबावनो आं नोंथांखौ बेखौनो बुंनो सानदों जे जोंनि बर' फरायसालिफोरखौ जोङो सुस्रांनांगौबा जों गिबियावनो से नाम्बारावनो फैयो जोंनिया फोरोंगिरिनि जेंना आरो नैथि नाम्बारावनो जाबाय जोंहा एनभाइरनमेन्ट जिथु जों आबहावा होनना बुङो बेनिफ्राय आरो बिमा बिफा माने पेरेन्टसफोरनि खुनु कनसियासनेस गैयि ओमफ्राय फैयो आरो जोंना बायदि बायदि स्कुलाव जाया बिजाबा समफोराव सम बायदि मोना आरो जोंनि एडमिनिस्ट्रेटिभखौ जों बुंनांगोन गिबियावनो जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआ जोंनि बर' मानसिफोरनि आखाइजोंनो जोंनि बर' मानसिफोरजोंनो सालायजानाय जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआ बेबायदि बिटिसि गभर्नमेन्ट बर'फोरनि आखायाव थासान्दियावबो फुल पावार थासान्दियावबो जुदि जोंनि बर' हारिनि सोलोंथाइ जुदि जेंनाखौ दिनै सुस्रांनो हायाबा खिन्थु जातिया मोनसे समायाव अलखदाव गोलैगोन कारन जों जुदि सोलोंथाइ गैयाबा जों माखौ लानानै थांना थानो नङा होमबा दा बेनिखायनो आं गिबियावनो सानो जोंनि बिटिसि गभर्नमेन्ट
जिहेतु जोंनि फोरोंगिरि मास मोनसेयाव बोसोरसेखौ आं बुंला मास मोनसेयाव जोंनि गोबां फरायसालिफोराव फोरोंगिरिफ्रा आजिरा मोनो बैफोर फोरोंगिरिफोरखौ गोदानै सोसननायनि राहा लामा जोंनि गभर्नमेन्टआ लाया जोंनि सरकारा लाया नैथि खोथायानो जाहैबाय जोंनि बै फरायसालिफोराव दा एनरलमेन्टनि प्रब्लेम फरायसुलिफोरनि खम अनजिमानि जेंना जाना दङ बै जेंनाखौ सुस्रांनायनि राहा लामा जोंनि लाया जायनि थाखाय दिनै गोबां फरायसालिफोरा जोंनि बिटिसि गभर्नमेन्टनि आन्दारनिफ्राय बर' फरायसालिफोरा जोबस्रांलांनायनि लामायाव गोबाङानो थैलांबाय आरो थैलांनायनि लामायाव दङ थामथि बाथ्राया जाबाय जा जोंनिया जिहेतु गभर्नमेन्टआ जोंनिया मा जायो जोंनि इडुकेसनखौ सालायनायनि थाखाय स्कुल इन्सपेक्टर थायो बिइअ थायो ब्लक एलिमेन्टारि इडुकेसन अफिसार थायो आरो CRC थायो प्लास आरो स्कुलफोरखौ सालायनाय सेक्रेटारि थायो हेडमास्टार थायो बैसोरखौ आङो खावलायनो लुबैयो बिथांमोना जाहाथे गावबा गावनि दायित्वखौ जाहाथे पालन खालामो जाहाथे कुनु जाहाथे बिइअआ साना जे बेयाव मिड डे मिल बेसे फैदो बेसे फैसा हाबखो बेफोरखौ हिसाब खालामस्लाय बेखौथ' हिसाब खालामनांगौ खिन्थु बेनि गेजेरजोंनो स्कुल नायगिदिंनाय जाहाथे हाबाफारिखौ जोंनि स्कुल इन्सपेक्टरफोरा गावबा गावनि खामानिखौ मावो आरो फोरोंगिरिफोराबो गोबां फोरोंगिरिफोरखौ जों खोनानोसो मोनो जोङो गोबां फोरोंगिरिफोरखौ बहा इउनिफर्मनि नामाव माने फैसा फायनायफोरखौ सोरबा एसे एनै माने एसे माबा खालामनाय मिड डे मिलफोरखौ टाइम बायदि फरायसुलिफोरनो जेरै जाहोनांगौ रुटिन बायदि जाहोआ स्कुलाव जेरैबायदि इभेन्ट्स थायो स्कुल उइकनि नामाव माने फैसा फायो बेखौ मोजां इमप्लिमेन्ट खालामा लार्निं मेटेरियल्सनि थाखाय फैसा फैयो हेलौ टिचिं लार्निं मेटेरियल्सनि थाखाय फैसा एकदमबारे कालचारेल इभेन्ट्सनि नामाव फैसा फैयो कुइज कम्पिटिशननि नामाव फैसा फैयो बहुतखिनि थाखा फैसा फैयो बे फैसाफोरा जुदि खसागै थारमाने थार जायगायाव जुदि बाहायनाय थाङोबा जोंनि फरायसालिफोरखौ प्राइभेट स्कुलनिख्रुइ जोङो जोबोद गोजौआव जोङो लांनो हागोन दा जोङो रिजाल्टनि बाथ्राखौ दिनै गार्जेनफोरा बहाबा स्कुलाव जुदि गभर्नमेन्ट स्कुलाव एडमिसन होनांगौबाथाय बैनि रिजाल्टखौसो नायो जोंनि बिमा बिफाफोरा दा बे स्कुलाव रिजाल्टआ माबायदि जादों जों दा मा बुंनो जों गभर्नमेन्टआ जिहेतु फोरोंगिरि दा दिनै जों स्कुलखौ दिनै हेडमास्टारखौ बुंबा नोंथांनि रिजाल्टआ मानो बिदि जादों होनना बुंगोन जे आमुक साबजेक्टनि टिचारा गैया तुमुक साबजेक्टनि टिचारा गैया स' बेफोरबायदिखौ दा फार्स्ट जोङो जोंनि गभर्नमेन्टआ टिचार्स माने जिथु सोदांनो गोनां दोङो बेफोरखौ सोदांनांगौ बेनिफ्राय आरो जिखिनि सरकारि साहाय्य फायो बेखिनिखौ जाहाथे फोरोंगिरि बा जिथु एडमिनिस्ट्रेटिभ बिथांमोना जाहाथे जुदि मोजाङै बाहायोबाथाय आरो मोजां रिजाल्ट खालामनायनि थाखाय जोंनि फरायसाफोरनि थाखाय फरायसाफोरा जेसे रोंगौ बेनिख्रुइ बांसिन रोंनांगौ जोंनि टिचारफोरा नङा होमबा दा बेनि थाखायनो जोंनि फोरोंगिरिफोराबो जाहाथे बांसिन रोंनो थाखाय दा नै सरकारा मा होदो जायफोरा 8, 9, 10आव टिचार्सफोरा माने फोरोङो स्कुलाव फोरोङो बैसोर फोरोंगिरिफोरखौ सरकारा दिनै सुबिदा खालामना होदो बिएड लानो थाखाय खिन्थु जोंनि फोरोंगिरिफोरा खैजना बिएड खालामनो थाङो आरो सासे सानैया बिएड खालामनो थाङोब्लाबो मा खालामो बिसोर फरायनायनि जिहेतु इच्छा गैला नालाय गाज्रि जानानै फैयो गोबां फोरोंगिरिफोरखौ जोङो बिदि नुनो मोनो बेनिखायनो जों फोरोंगिरिफोरखौ सानो जाहाथे गावबा गावनि खामानि जिथु रेसपन्सिबिलिटि जुदि गासै फोरोंगिरियाबो जुदि सानोबा येस आंनि डिउटियानो जाबाय फरायसुलिफोरखौ फोरोंनाय जुदि बे रेसपन्सिबिलिटिखौ जुदि साननानै लायोबा जों इडुकेसन लाइनखौ जों मोजां खालामनो हागोन आरो जोंनि गभर्नमेन्टआ सिरियास जों दिनै जों बिटिसि गभर्नमेन्ट जोङो दिनै बेसे मोनखो जोङो खै बोसोर मोनखो जोंनि 17-15 बोसोर जोङो बर'फोरा सालायनो मोनबाय खिन्थु खैथा गोदान स्कुल गायसनदों जोंनि बर'फोरा नङा होमबा जों बेफोर गोबां प्रब्लेम थैलांगासिनोसो दा आरो ब्रैथियाव जाबाय जोंनि बिमा बिफाफोरा बर' बिजोङाव फराय होनना बुंनानै जों जुदि बुजायोबाथाय खुगा फायै खालामो माने बिदि जानांगौ जोंनि हारिखौ जुदि फोथांना लाखिनांगौबा जों गावनि मिडियामावनो आरो दिनै जोंनि गेजेराव एग्जाम्पल बहुद दङ जोंनि रावावनो फरायनानै गिदिर मानसि इन्जिनियार डक्टर बहुद दङ आरो जोंनो नांबावगोन आरो दा नै गोदानै फैबाय थादों हायार सेकेन्डारि फार्स्ट इयार आरो सेकेन्ड इयार सेथि बोसोर आरो नैथि बोसोरखौ बर' बिजोङाव फरायनायनि थाखाय माने सुबिदा मोनसिगोन बर'फोरा खाबु मोनसिगोन बे खाबुखौ लानो थाखाय जोंनियाव दा बैफोर साबजेक्टफोरखौ बैफोर आयदाफोरखौ फोरोंनो हानाय बेसे फोरोंगिरिफोर रेडि जाना दं दा जोंनि गेजेराव गैया खारन बेयावथ' जोंनो एकदमबारे जोंनि हारिनि मानसिसो नांगोन ना
राजखान्थि बिथिङानो जा रांखान्थियानो जा दिनै इंराजियानो जा जों बेफोरखौ जाहाथे मोजाङै बर'जों फोरोंनो हानाय जोंनो फोरोंगिरिनि गोबां माने आंखाल जानायनि माने आसा दङ दा बेनिखायनो जों आच्चा बे समाव आङो बिथां बाबुल बर'नियाव आङो सोंनो लुबैदों आच्चा नोंथांमोना उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै आथिखालाव बर' बिजोंखौ फोथांनो बा बर' बिजोंनि थाखाय मा मा खामानि मावगासिनो दं? दा बर' बिजोंखौ जोङो फोथांनांगौ एकमात्र बर' जाथिनि थाखाय जों फोथांनांगोन आरो बर' दहायनो आं बेखौनो बुंदों बर' बिजोङा थांना थाबासो रावा थांना थागोन रावा थांना थायोबासो बर' माहारिया थांनानै थागोन बे गतिके जों बर' बिजोंनि फरायसालिखौ फोथांनांगौनि गोबाङैनो जोङो दायित्व दङ आरो बेयो दुलाराय बर' फरायसा आफादनिल' बिबान नङा बर' हारिनि जेसेबां जि बर'नि माहारियारि आफादफोर दङ बिथांमोननिबो बिबान आरो बेखौ दिनै सरकारा बर' बिजोंखौ बा स्टेट गभर्नमेन्ट बा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआनो होन बा बिहारि नोजोरजों जों नायनायखौ जों मोन्दों मानो होननानै बुङोब्ला दिनै बर' बिजोंनि फरायसालिखौ जों फोथांनांगौब्ला गिबियावनो जोंनो नांगोन दाय आगुनि बुंथिगिरि बिथाङा बुंनाय बायदियैनो जे नाम्बार 1 जोंनो टिचार्स एपइन्टमेन्ट फोरोंगिरि थिसननांगोन नाम्बार 1 नाम्बार 2 जिखिनि जोंनो लेखा बिजाब फरा बिजाब टेक्सट बुकफोर फैयो बेखौ सम मथे जोङो सफैनांगोन जोंनियाव जेरैबायदि जोंनियाव मा बर' बिजोंनि फरायसालिफोराव मा नुयो जोङो जे जानुवारि समाव जिहेथु गोदान सेसना स्टार्ट जायो क्लास थाखोआ स्टार्ट जायो अब्लाबो बिजाबा सफैया माने बोसोरानो माने 6 माह 6 दान 7 दान जोबलायलाङो अब्लाबो बिजाबा लेखा बिजाब सफैया मालाबा 10% 20% सफैयो जायनि थाखाय दुलाराय फरायसा आफादा माने गणतान्त्रिक भाबै आन्दलन खालामनो गोनां जायो बे दुर्भाग्यजनक जे जोंनि मोननांगौ मोन्थाय राइट जिहेतु राइट टु इडुकेसन होनना बुंदों RTE दा बे थासेयावबो दिनै जोङो सम मथे लेखा बिजाबखौ मोननो हायाखै आरो बेखौ जोङो बर' माहारिया बा दिनै बर' मिडियामनि थाखाय जोङो मानो आन्दलन खालामलायनो गोनां जाखो दिनै जोङो भारतआ उदांस्रि जाबाय दिनै BTC जों मोनसेयावबो जिहेतु दिनै BTCखौ जोंनि बर' मानसियानो दैदेनदों बेयावबो जोङो दिनै जोंनि मोननांगौ मोन्थायफोरखौ जोङो मोनफुंनानै लानो हायाखै बे जोबोद माने दुखुनांथाव लाजिथाव दा बेबायदि जानानै दङ दा बेखायनो नाम्बार 3 आं बुंगोन जे जिखिनि जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफ्रा BTC आउट अफ BTC दा जिखिनि बर' मिडियामनि फरायसालिफ्रा भेन्सार अबस्थायाव दङ दिनैसिमबो बबेबा स्कुलफ्रा दिनै इस्टाब्लिशमेन्टनिफ्राय लानानै 30 बोसोर 40 बोसोर जालायलांबाय अब्लाबो भेन्सार दिनै BTCआ 17 बोसोर 15 बोसोर सलायबाय बर'फ्रानो दिनै सलायबाय राजगादियाव जबाय BTC एकर्डनिफ्राय लानानै दिनै बे समावबो दिनै जिखिनि फरायसालिफ्रा दिनै भेन्सार अबस्थायाव दंमोन दिनैसिमबो भेन्सार अबस्थायावनो दा बेखायनो आं बेखौनो आपिल खालामगोन जे स्टेट गभर्नमेन्ट बा BTC गभर्नमेन्टआ जिहेतु बिथांमोनखौ जों आपिल खालामाबो दिनै BTC गभर्नमेन्टआ हयथ' बायनोसै एप्रिल दानाव इलेक्सन जागोन होननानै जों खोनानो मोन्दों मा मिथिनो मोन्दों दा जायफ्रा दिनै BTCनि सोलाय BTR सक्ति जाबाय एकर्ड जाबाय जायखौ बुंदों बर'नि थामथि गोरोबथा दा BTC सरकारखौथ' जोङो माने आं बेखौ बुंनो नागिरगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे सोद्रोमा हिसाबै BTC सरकारा बा जाय हानजाया दिनै BTCखौ सालायबाय थादों बिथांमोना बर'नि थाखाय बर'नि जेंनानि थाखाय सोलोंथाइनि जेंनानि थाखाय दिनै खामानि मावाखै आं बेखौ दाथियै आं बुंगोन दा बेखौनो आं मिजिंथिगोन जे फैबाय थानाय जे BTRखौ जे जाय सरकार सालायगोन बिथांमोननि गेजेरजों जे BTCनि सोलायै जे BTR जानो थांगोन जों BTRनि एकर्डनि जे दफा मथे जों नायोब्ला जे 6.3 फारिलाइनि 6.3 आव जुदि दफाखौ जों नायोब्ला नुनो मोनगोन जे उइदाउट कन्डिसन जिखिनि भेन्सार स्कुलफोर दङ भेन्सार इन्स्टिटिउसनफोर बेफोरखौ गासैखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि जे दफा दङ बेखौ जोङो जुदि गमामायैनो नैबे फैबाय थानाय जि BTR जाय सरकार सालायगोन बिथांमोना जुदि बे आखरे जुदि पालन खालामोबा निस्सय जोंनि बर'फोरनि जि जेंना बे जोबगोन आं बेखौ मिजिंथिदों आच्चा नोंथांमोननि उदालगुरि जिल्लायाव नांगौ रोखोमनि टिचार दङ नामा थोजासे टिचार दङ नामा आच्चा नोंथाङा मोजां सोंथिखौनो सोंदों जे जोंनि उदालगुरि जिल्लायाव जुदि नायोब्ला जोंनियाव गुदि फरायसालि हिसाबै 370 गुदि फरायसालि दङ बर' बिजोंनि दा बेयावहाय गासै 71 फरायसालियाव सिंगल टिचार जानानै दङ आरो भेन्सार अबस्थायाव 49 इन्स्टिटिउसन गुदि फरायसालिया दिनैसिमबो भेन्सार अबस्थायाव दङ दा BTCनिफ्राय मोनसे बा 6 सिडुल एरियायाव मोनसे स्पेसियेल
मोनसे टेट एग्जाम जादों फाथिदोंमोन बेयावहाय जोंनि उदालगुरि जिल्लानिफ्राय स्पेसियेलि गुदि फरायसालियाव एलपि सेक्सननि थाखाय 150 प्लास 150निबो बारा बिजाथिया माने टेटआव उथ्रिसारनो हादोंमोन गुदि फरायसालिनि थाखाय एलिजिबल जादोंमोन टेट एलिजिबल दा बेयावहाय जोंनि उदालगुरि जिल्लायावहाय 30-40सोल' माने केन्डिडेटखौ बेयावहाय एपइन्टमेन्ट होबाय जायखौ एस ए कन्ट्रेक्चुएल आरो रेगुलार बेसिसाव 30-40नि बारा जानाय नङा जोंनि जिल्लायाव एपइन्टमेन्ट होनाया खिन्थु जिखिनि आं दि बुंदों 150 बिजाथिया टेटखौ उथ्रिसारनो हादोंमोन बिनि गेजेरावनो बाखि जिखिनि आद्रा थालांबाय 120-20सो केन्डिडेटखौ मा खालामदों गुबुन जिल्लायाव दा गुबुन जिल्लायावबो माने बर' बिजोंनि फरायसालियावनो लांदों बिथांमोनखौ आं बुङाखै गुबुन जिल्लानिखौ माने नायनाङा जोंनिखौ नाय बेखौ होनाखै आं इकुवेल राइटखौ मोननांगौ जे जेरैबायदि जोंनि जे जिल्लानि बिजाथिफ्रा पास जाबाय टेटआव उथ्रिसारनो हाबाय बिथांमोनखौ जुदि उदालगुरि जिल्लायावनो जुदि जेरावनोखि दिनै भेकेन्सि जानानै दङ जेरावनोखि आं बुंबाय 71 फरायसालिफ्रा सिंगल टिचार जानानै दङ बिथांमोननि फरायसालियाव जुदि टिचार एपइन्टमेन्ट होनायमोनबा गावनि जिल्लायावनो जुदि बिथांमोनखौ एपइन्टमेन्ट होनायमोनबा दिनै जोंनि जिल्लानि सिङाव थानाय फरायसालिफ्रा बेबायदि नोरजिया जानाय नङामोन सम्भब जोङो मोजां शिक्षा दीक्षा होनो हागौमोन नाथाय बिनि सोलाय दिनै जुदि बुङोबा सोनाब साइडनि फरायसालिफ्राव माने बिजाथिफोरखौ माने टिचार एपइन्टमेन्ट होनायखौ जों नुनो मोनदों दा बिथांमोनखौ जुदि गमामायैनो बिटिसि सरकारा आरो जोंनि जिल्लायावनो जुदि बिथांमोनखौ जायफ्रानिकि टेटआव उथ्रिसारनानै टिचार एपइन्टमेन्ट एसएससिआव हाबनानै दङ बिथांमोनखौ जुदि जिल्लायावनो लाबोफिनबा निस्सय जोंनि जिल्लानि सिङाव थानाय जिखिनि गुदि फरायसालि बा एलपि स्कुलनि जि थासारिफोर बा फोरोंगिरिनि आंखाल बे एसेब्लाबो माने मदद मोनगोन बा जोंनि जि प्रब्लेम्स एसेबाबो फोसाबजागोन आं बेखौ मिजिंथियो आरो बेखौनो बे नोंथांनि निउसनिफ्राय आं बेखौनो खावलायगोन जाहाथे बिटिसि सरकारा बै जायफोर बिजाथिया जिल्लानिफ्राय जोंनि उदालगुरि जिल्लानि टेट क्वालिफाइ जानाय बिजाथिफोरखौ जाहाथे जोंनि जिल्लायाव लाबोफिनो आं बेखौनो आङो दिनै नैबे नोंथांमोननि निउसनि गेजेरजों आङो बिटिसि सरकारखौ आङो खावलायदो आरो आच्चा बे समाव समल बर' बिथाङा आंजों दङ स्टुडिय'आव आच्चा समल बर' नोंथां जे जोंनि बर' फरायसाफ्रा दिनै माने मोजां रिजाल्ट खालामनो हायाखै मोजां रिजाल्ट जायाखै दा हयथ' नोंथांमोना कलेज सालायनाय हिसाबै मिन्थिगौ जे रिजाल्टआ मानो मोजां जायाखै दा बेवहाय नोंथाङा बर' फरायसाफोर बा गार्जेनफोरखौ मोजां रिजाल्ट खालामनो थाखाय मा एडभाइस होनो लुबैयो बे समाव बर' स्टुडेन्टफोरनि रिजाल्टआ मोजां जायाखै होनबा भुल जागोन माने गासैनाबो नङा एसेबाबो मोजां जादों सिगांनिख्रुइ जेसेबां नांगौ बेबायदि जों मोननो हायाखै दा बेबायदि जेसेबां नांगौ बेबायदि मोननो थाखाय जों गिबियावनो गार्जेना सिरियास बा कनसियास जाग्रोनांगोन मानो होनना बुङोब्ला सासे स्टुडेन्टआ फरायसालियाव दसे समनि थाखायल' फैयो जिथिया सोलोंथाइ लानो थाखायल' बेनि बाखि मेक्सिमाम समखौनो गार्जेनजों न'आव थायो थ' बेखिनि समावहाय जुदि गार्जेना गावनि स्टुडेन्टआ बा गावनि न'खरनि गथ'आ माबायदि फरायदों दिनै कलेजाव बा फरायसालियाव माबायदि क्लास जाखो बेफोरखौ जुदि मोजाङै जुदि नायबिजिरोब्ला स' निस्सय जोंनि फैबाय थानाय नेक्स्ट रिजाल्टखौ जों आसा खालामनाय बायदि मोनगोन आरो बिनि आगोलावनो जोंना जायफोर फोरोंगिरिफोरा फोरोंगासिनो दोङो आंबो फोरोंगासिनो दोङो कअर्डिनेटर हिसाबैबो दं आरो साबजेक्ट टिचार हिसाबैबो दं केमिस्ट्रिनि थ' बे बिथिङाव आंनिफ्राय मोनसेल' खावलायनो लुबैयो आंनिख्रुइ सिनियरानो जा गासिबो माने बयबो गोरों गोरों फोरोंगिरि थ' नोंथां गासैमोनखौबो आङो मोनसेल' बाथ्राखौ खावलायनो लुबैयो जे मोनफ्रोम साबजेक्टनि साबजेक्ट टिचारा सासे स्टुडेन्टआहाय बे माने जेरैबायदि इंलिस साबजेक्टनि ओंखारलांबाय आगोलावहाय माने मेक्सिमाम स्टुडेन्टआ इंलिसाव नङा किसुमान मेथ्सआव साइन्सआव ससियेलाव बेबायदिनो माने एसे उइक बा स्ट्रं बेबायदि थायो दा बेबायदि सासे स्टुडेन्टआ मानो माबे साबजेक्टआव उइक मानि थाखाय बियो बे साबजेक्टजों इन्टारेस्ट गैया थ' बेखिना बाथ्राखौ जुदि सासे फोरोंगिरिया जुदि एनालाइसिस खालामनानै बेखिना बुस्थुखौ जुदि स्टुडेन्टनो फोरोंनानै जुदि इजि खालामनानै होयोब्ला निस्सय बे साबजेक्टनि सायाव बे स्टुडेन्टआ इन्टारेस्ट हाबगोन आरो इन्टारेस्ट हाबोब्लानो बे स्टुडेन्टनि माने लोरबां बे साबजेक्टआ माने मोनसे स्ट्रं पइन्टआव फैगोन थ' बेखौ आं गासैबो फोरोंगिरि नोंथांमोनखौ खावलायो जाहाथे साफ्रोमबो स्टुडेन्टनि थाखाय बेखिना खामानिखौ नोंथांमोना मावो आरो गार्जेना
गार्जेनाबो सिरियास जानांगोन फोरोंगिरियाबो फोरोंगिरिनि दायित्वखौ मावनांगोन आरो फरायसायाबो अनलि फोरोंगिरि बा गार्जेनाल' थिग जाबा जाया फरायसायाबो गावनि दायित्वखौ बुजिनांगोन अब्लानानो निस्सय जोङो मोजांनिफ्राय मोजां रिजाल्टखौ मोननो हागोन आच्चा नार्जारि नोंथां एकदम खम समनि गेजेरावनो आं नोंथांनियाव सोंनो लुबैदों आच्चा आथिखालनि जि फरायबाय थानाय फरायसाफोरनो नोंथाङा मा बोसोन बा नोंथाङा फरायसाफोरखौ मा खावलायनो लुबैयो दानि फैबाय थानाय फरायसा फरायसुलिफोरखौ आङो बेखौनो खावलायनो सानो गावबा गाव फरायसा फरायसुलिफोरा गावनि जिउआव मोनसे थांखि लानांगौ बे थांखिखौ जाफुंसार होनो थाखाय आथिखालाव गोनांथि जानाय सोलोंथाइखौ लानांगौ आरो गोग्गो सोलोंथाइ लानांगौ आरो साफ्रोमबो फरायसा फरायसुलियानो जाहाथे गावजों लोगोसे समाजाव माबा मोनसे कन्ट्रिबिउसन होनो हायो बा अबदान होनो हायो बिनि थाखाय जों खामानि मावलांनांगोन जोंनि बर' हारियाव जेंनाया जोबनानै थाङाखै जों दासो डेभलपिं जिहेथु जोंनि बर'फोरा दासो डेभलपिं जास्ट जौगाफुबाय थादो बेनिखायनो गोबां जाहोन दङ गोबां जेंना दङ बेफोर जेंनाफोरनि गेजेरजोंनो जोङो सुस्रांलांनानै गावबा गावनि जिथु सिमां बै सिमांखौ जों जाफुंसार होनो थाखाय साफ्रोमबो फरायसा फरायसुलिफोरा जाहाथे नारा नाथा नाजायो बेखौ आङो खावलायो आच्चा बाबुल बर' नोंथांनियावबो जोबथा बे सोंथि जोंनि जे आथिखालनि जि थासारि बे थासारियाव जोंनि जे सोलोंथाइनि जे थासारि बे थासारियाबो माखासे माने असुबिदायाव माने गोग्लैयो बा बायदिसिना जेंना जेंसियाव गोग्लैयो होननानै बुङो दा नोंथाङा जोंनि समाजनि फारसे नोंथाङा मा बुंनो लुबैयो दा बे बाथ्राखौनो बुंगोन जे जोंनि समाजनि थासारि होनदों जे जोंनि फंबाय बिनानावफोरखौ मोजां मानसि खालामनायाव मोजां थिखा दिखा होनायाव समाजनि थासारियाबो मोजां जानांगोन मालाबा ओरैबायदिबो जों थासारि नुयो जे गथ'आ मेट्रिक होनो गोनां नाथाय बिनि बिमा बिफाया जौ लोंनानै सेरेब लोंनानै माने हराव दावराव खालामबाय थानाय बेबायदिबो जोंनि समाजाव बेबायदि थासारिबो दङ आरो ओरैबायदिबो थासारि जों नुनो मोनदों प्रेक्टिकेलि जे माखासे गार्जेनफ्रा गावनि गथ' गथायखौ मा खालामो मोजां जाजानोखौ लुबैयो खिन्थु ओरैबायदि दंफांखौ गायोब्ला बिनि फिथाइखौ जानो लुबैया होननाय बायदि गोमोन फिथाइखौ दंफांखौ गायो नाथाय बिनि गोमोन फिथाइखौ जानो लुबैया आरो बेबायदि होननानै जों बुंनो हागोन आरो जोंनि गार्जेनफोरखौ बेबायदि माखासे जों थासारिखौ नुनो मोनदों आरो माखासे समाजाव ओरैबायदिबो दोङो जौ जुवा ओरैबायदि सानफ्रोमबो फुजा फाथालि बेबायदिल' जाबाय थायो मेला जाबाय थायो खिन्थु फरायनायनि बेबायदि इनभारमेन्ट होआ बेखायनो आं खावलायगोन जे सासे गथ'खौ मोजां खालामनांगौब्ला बिमा बिफायाबो दायित्व लानांगोन समाजनि गोरों गोरा दैदेनगिरि बिथांमोनाबो दायित्व लानांगोन फरायसायाबो गोसो होनानै फरायनांगोन आं बे समाव आं फरायसाफोरखौबो आं नोंथांनि निउसनि बे चेनेलनि गेजेरजों रिकुवेस्ट खालामनो नागिरदों जे जोंनि फंबाय बिनानावमोना जे दहाय जोंनि आगुनि बुंथिगिरि बिथांमोना बुंनाय बायदियैनो जाय जि जानो लुबैया मानो बेवहाय साइन्स कमार्स आर्ट्स होननाय खोथा गैया नों जायखौ मोजां मोनो बेखौनो स्ट्रिमखौ सायख'नानै ला गोरा गुरि होननाय खोथा बाथ्रा गैया नों जायखौ मावनानै मोजां मोनो बेखौ ला आरो गोसोआव नोंहा माखौ लुबैनाय दङ आरो मायावहाय नोंहा जयगथा दङ मायावहाय नोंहा केपाबिलिटि दङ बेखौ नायग्रो बेनि उनावसो डिसिसनखौ ला आरो बेबायदिनो नोङो गोसो हाबनानै थार थांखि लानानै आवगायलां अब्लानो नोंखौ रावबो जेबो जेंना जेंगोनाया जेसेबांनि दुखियानो जा बा नोंनि आइ आफाया नोंनो हयथ' नांगौ बायदि फेसिलिटिस हयथ' होआखै बेनो एसे प्रभाब खोलैनो हागौ थेवब्लाबो नोंनियाव जुदि थार थांखि मिजिं जुदि दङब्ला नोंखौ रावबो हमथानो हाया बेखायनो फंबाय बिनानावमोना गोसोनि बोलो लानानै कनफिडेन्ट मोनसे सेल्फ डिसिसन लानानै जाहाथे आवगायलाङो आं बेखौनो खावलायगोन आरो नोंथांनि निउसनिफ्राय आं मोनसेल' पइन्टखौ आं बुंनो नागिरदों दिनैनि थारिखआव आसाम सरकार मा खालामनो नागिरदों आसाम सरकारा बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ माने एकदम फोथैनायनि लामायाव थांगासिनो जों प्रेक्टिकेलि दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो थांनानै मैया दाखालि जों सावरायनानै मोननैसो बाथ्राखौ जों मोनथिदों बा बे बाथ्राखौ आं इनफरमेसन हिसाबै आं फोरमायनो नागिरदों नोंथांनि चेनेलनि थ्रुयै जे बर' बिजोंनि फरायसालिफोराव बा भेन्सार स्कुल फरायसालिफोरखौ माने भेरिफाइ खालामगासिनो दा भेरिफाइआव मा जादों जे ओरैबायदि मोनसे स्कुलाव जुदि भेन्सार स्कुल दङबा खाथियाव जुदि सरकारि स्कुल दङब्ला बेयावहाय मा खालामदों जुदि भेन्सार स्कुलनि फरायसाफ्रा जुदि गैलिया एनरलमेन्टआ लेस एनरलमेन्ट जाबाय सिंगल एनरलमेन्ट जाबाय दा बेयावहाय बे स्कुलखौ मा होनदों बिथांमोना भेरिफाइ खालामनायनि उनाव बिथांमोनखौबो जोङो स्टुडेन्ट एनरलमेन्ट गैयाब्लाबो सरकारि खालामगोन होननानै बुंदों बिथांमोना खोथा होदों खिन्थु बे स्कुलखौ मार्च बा एमालगेमेसन खालामनो खाथिनि स्कुलजों होननानै बुंदों दा बेबायदि खालामोबा बै
फोरोंगिरिनि जि एपइन्टमेन्ट जागोन बियो सिंगल एपइन्टमेन्ट होनना बुंदों जायखौ बिथाङा रिटायारमेन्ट जानाय लोगो लोगो बेनि पस्टआ जोबनानै थांगोन आरो स्कुलाबो खाथिनि जि स्कुल बेजों मार्च आप जाहैगोन एमालगामेसन जाहैगोन बिदि जानाय लोगो लोगो जोंनि बर'नि जि स्कुलफ्रा बर' बिजोंनि फरायसालिफ्राव थैलांनायनि लामायाव दा बेखौनो सरकारा बेखौनो लागासिनो बेखायनो आङो बै नैबे फैबाय थानाय जे बिटिआर सरकार जागोन दा बिटिआर सरकारा नाम्बार 1 बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ मार्च बा एमालगामेसन खालामालासिनो जेराव दङ बेयावनो प्रभिन्सियेल खालामनांगौ आरो निश्चय सरकारि बा प्रभिन्सियेलाइज जायोब्ला बे फरायसालिनि एनरलमेन्टआ डेफिनेटलि बारिगोन इनक्रिज जागोन बेखौ जों दाथियै बुंनो हायो दा बेखायनो आच्छा बे समाव जोङो गोबां बाथ्रा सावरायनांगौ दङमोन जोङो इयुनाव सावरायबावगोन जोंहा समा जोबनायनि लामायाव दा बेखायनो बे समाव नोंथांमोना गावनि गोनां समखौ जोंनो होबाय एसएम निउसाव होबाय बेयो जोंनि गिबि एसएम निउसनि गिबि टक श' आरो बेवहाय नोंथांमोना गावनि माने गोनां समखौ होनायनि थाखाय नोंथांमोना साबायखर जासिबाय नार्जारि नोंथांनोबो साबायखर जासिबाय बाबुल बर' नोंथांनोबो साबायखर जासिबाय आरो बे समाव समल बर' बिथांनोबो साबायखर जासिनानै दिनैनि जि आयदा बे आयदाखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों